आंनि फिसालाखौ दिनै एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय। दाययानो गैयामोन, दंफांबो लायाखै। आं बिराद दुखु मोनबाय दिनै फिसाला सासेल'मोन आंहा। दिनै आंनि फिसालाखौ गावथारबाय। बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो। आं बिसोरखौ साजा होनो लुगैयो आरो आङो आयेन बायदि साजा होनो लुगैयो। फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय, खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा, एकदम थगायदों। थगायनानै बिसोरो फाव फान्दायनो सानदों, नङा आरो बियो। दा बिनि बिसिखौ सोर नायगोन जोंनि बिहामजोखौ? आरो फिसौ सासे दङ जोंहा, बे फिसौखौबो फोरोंनाय फेदेरनायाव हेफाजाब नांगौ। मथा मथि आंनि फिसाला आरो बिहामजोआ पिकनिक स्पटआव दखान होयो। पिकनिक स्पटनि माने बेवहाय न'खरनि एसे उसुबिदानि थाखाय सोलिनो थाखाय एसे जा गरसे गरनै खामायनो हायो, बिनि थाखाय दखान होयो। बे दखानाव आंनि फिसाज्लाया आंनि बिहामजोजों सम सम एसे हेल्प खालामहैयो आरो ना, हेल्प खालामो। बेजों लोगोसे एसे फ्रि सम मोननायखाय खिजानि दैलामफ्राव बेरायदोंमोन। दैलामाव बेरायनायावनो बेबादि घटना जाबाय आरो। दा माला जाया? बे मैया 28 थारिखआवहाय बे घटनाया बेलासिनि 3 बाजियाव जानानै थांबाय आरो। दा मा खावलायनो सानदों? आं बे खावलायनायखौ माने आंनि बयबो मिथिगौ, आंनि गथ'आ बेबायदि दुस्थ' नङा आरो बेबायदि फां फुं मावनानै जाग्रा नङा। मानो होनना बुङोब्ला आंनि गथ'आ सासेल' गथ' आरो बेहा बिसि दं आरो बिनि फिसा दङ। बेफोरखौ फोथांनानै लाखिनायनि राहा लामा जोङो जिन्दागिनि थाखाय बेफोरखौ खांलांनांगौ, फेदेरलांनांगौ, फोरोंलांनांगौआव आंहा जोबोद उसुबिदा जाबाय। बुंनो थाङोब्ला आंबो बोराय बैसो जाबाय। दिनै न'खरखौ सामलायनांगौआव, न'खरखौ बेबादि मोनसे थांनानै थानायनि राहा लामा बुथुमनांगौआव आंनि थाखायबो एसे असम्भब जाबाय ना। बिनि थाखायनो आंनि फिसाला जे गोथाङै थायोमोनब्ला आंनि न'खरखौ सालायलांनो हायोमोन आरो गथ' गथायखौ फोलावनायाव न'खर मेनेज खालामनायाव जथेस्थ' आङो बेखौनो आसामोन, सासेल' बिसा हिसाबै। दा बे सासेल' बिसायानो जुदि बेबायदि अनागारिहाय बेबायदि दुस्थ' मानसिफोरनि आखायाव जिउ गोमायोब्ला आङो बेखौनो सानदों जाहैबाय, जाहाथे बे फिसाला गोमानायनि क्षतिपुरन एबा माबा मोनसे सरखारनिफ्राय अनसुंथाइ बेखौसो आङो खावलायदों। जाहाथे आंनि गथ' गथाय एबा आंनि बिसौफोरखौ फोरोंनायाव आरो आङो बिहामजो सासे दं, बेखौ जाहोनायाव लोंहोनायाव दिनै रान्दि जानानै थांनायाव बेहाबो दुखु दङ। साबेसे फिसाला दंमोन? सासेल'। 5 बोसोरनि। बे हाग्रायाव माब्लाबाफोर थांबाय बायोमोन नामा सम समफोर बियो? आंनि फिसालायाथ' हाग्रायाव फ्राय थाङो होनना बुङोब्ला मालाबा लोगोफोरजों जुदि मैगं थाइगं नागिरनाय, बेफोरबायदि माबा मोनसे मैखुन बायदिसिना, बेफोराव गोबावजों खनसे थाङो, बेनो आरो। नोंथांनि फिसालानि सायाव अजद होनायखौ मा बुङो? आंनि फिसालानि सायाव अजद होनाय मानि दा माखासे एसे सिगाङावनो मिडियायावहाय जों नुनो मोन्दों, बे मोनसे गावलायनाय काउन्टार जालायदों होनना बुंदों। बेथ' एकदम थगायनाय नंथारा बियो। दैलामबारियाव बेरायनो थांनाय मानसिया मालाबाबो बे पिकनिक स्पटआव हिनजावजों एसे हेल्प खालामनो थांनाय मानसि बे दैलामबारियाव बेरायदोंमोन, माबा मोनसे साम' खांख्राय नागिरदोंमोन सम्भब। दा नोंथाङा सोरखौ दायनिगिरि सानो? आङो दायनिगिरिया माने आङो दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय आं बेखौ बुंनो हायो आरो, बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो। आंनि फिसालाखौ दिनै एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय। दाययानो गैयामोन, दंफांबो लायाखै। आं बिराद दुखु मोनबाय दिनै फिसाला सासेल'मोन आंहा, फिसौ सासेल'। दिनै आंनि फिसालाखौ गावथारबाय। बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो। आं बिसोरखौ साजा होनो लुगैयो आरो आङो बिसोरनि थाखाय आयेन बायदि साजा होनो लुगैयो। औ, आंहा दिनै बिराद खहा जालांबाय न'खराव। आंहा फिसाला सासेल'मोन, रावबो गैला दा। फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय, खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा, एकदम थगायदों। थगायनानै बिसोरो फाव फान्दायनो सानदों, नङा आरो बियो। बिसोरो ओरैनो बियो बिमा बिफानि सायाव जानानै उदां उदां बेरायो, थाङो, जेबो होना जोङो, फिसाला सासेल'खाय। दा बेनि बिसिखौ सोर नायगोन? दा बिनि बिसिखौ सोर नायगोन जोंनि बिहामजोखौ? आरो फिसौ सासे दङ जोंहा, बे फिसौखौबो फोरोंनाय फेदेरनायाव हेफाजाब नांगौ। बेसेबां फरायगासिनो दं गथ'आ? क्लास 2आव फरायजेनदों। देग्लाय क्लास 2आव थांबाय। क्लास 2 उन्दैसो ना? उन्दैसो, हौवासा।